बैखौ खाथियाव माबाना होनांगौमोनलै सार ना औ बेखौ मोखां खाथियाव बेखौ बोख्लायना होनांगौलै माथो मानसियानो गैया रावबो गोजौआव बे माबाया बुलिया मा बाहेरायाव थाङाखिना औ औ औ सार एसे रायजोफ्रा नायथोंसै रायजोफ्रासो नायथोंसै होनदों यस सार बेसो दा फिलाप खालामजोब्बाय एक्सुवेलि ड्रामाया खाथियाव थांबावनो बैखौ खाथियाव खोनायाखै गोजानाव बुंबायना बियो औ औ बेखौ बोखांना होनांसिगोन ना नै गोबां जायो जै फिसा जायोना हाथाबा माने जोंनि आसामाव गोबां हाग्रामाव दं नेसनेल हादोरारि हाग्रामा काजिरङा मानास अरां कलकाता माबा माबि हेनदेन हाबि जाबि आच्छा नों बेवहाय नांबाय हाग्रामायाव बेवहायनो मासे मोसाखौ नुबाय अब्ला नों मा खालामगोन मोसाखौ नुनानै जेबो खालामनांगौ गैया साराव मा खोथा जाखो बिलाय आच्छा मोसाखौ नुनानै जेबो खालामनांगौ गैया मानो दे जेबो बुं कमल नाइस भेरी नाइस कमल भेरी गुड फिराय मुलियाव बाजि मिनिट सिङाव सिमराखौमोन आरो जारला खालामबाय जेब्ला उथिनाय औ मा सार नों मुलियाव थांबायना थांबाय मोनसे नानि बेखौ बोखांना होलाय सासे बे ट्रेन स्टेशनखौथ' नुबाय औ रेलगारि गाखोनो मोनबायना
गाखोनोलाय थांबायमोन सार नाथाय खेबसेबो गाखोनो मोनाखै गाखोनो थांबाय थायो खनसेबो गाखोनो मोनाखै मा राव जालायखो बेलाय असमिया ना बर' आच्छा नों गाखोनो थांबाय थायो मानो गाखोनो मोनाखै बेखौना खोन्था सार आं रेलगारि गाखोनो थांबा रेलगारिनि टिप टायार सब बख'ना दोनजोबो रेलगारिनि टिप टायार बाबु रेलगारियावलाय जों टिप टायार लगायना होखो आंहा लगायनो हाबिलासो मा टिप टायार लगायनांगौ जाखो थोद फाग्ला बाबु जिराय जागोन सार माबा लोंनाया मैया खबर थिग मोनाखै आरो माबा माबि बुंबावो लोंनानै थांनाय बाजै मैया थिग मोनाखै आदा बथल लानानै आदा बथल आदा बथल बाखिया दाखैना आच्छा बिदिनो जाखायोलाय जों लेखायावनो नुथारदों बिदिनो खालामनो नागिरदों सार 1 2 3 4 दाजाब लाथिख' 1 2 3 4 सार 4 जायो बावदों सार सार आं लाथिख'आ बेसेन गैयैखाय दाजाबफायाखैमोन लाथिख'आ बेसेन गैया हाबाब मा रावजाखो बेलाय जिखुनु गोरोन्थिया गैयाबा नोंनि लाथिख'आ सिंगेल ब्रैजि आसानो मा बुंदोंमोन रौनाय गथ' लाथिख'आ बेसेन गैया लाथिख'आ बेसेन गैया
Biar seजौ रां आरो मोननै दङ से जागोन बे खाथियाव था माइ खाथियाव खोनाया बेखौ लानानै बुं बेखौ होनदो एम्बुरि गाबनाय बैखौ ला नों माखौ मोजां मोनो आरोखि खामानि सार मा होनदोंमोनलाय jangan malah cuma kurung सार जाबाय mana aku bilang डायनासर Masuk di sekolah aku dinosaur Purwa baru, Aisyah baru माने सारखौ फैथ'वाखै Mana kita yang di sekolah Ayu, malah bisa bukai juga malah bukai banget, boy.
दा जोङो नोंथांनि फरायसालिखौ नायबिजिरनो फैदों माबोरै सोलिदों माबोरै सोलियाखै होननानै आच्छा माथो नायबिजिरबावनो सार नायदो गावनिनो फिसा जुमाय लायनो थांदों मा जुमाय लायला बायना मोजां बोथोरा सार फुङाव गोलोमनाय बोखानो हाया स्कुलाव फैबांनो नागिरा गथ'आ बिदि जाया सार सिरिबा मोनगोन साला नोङो बेबायदिसो हा जोंथ' सानदोंमोन नोंथांनि बे फरायसालियाव एबा बे जामगुरिनि एलपि स्कुलनि सासे मोजां फोरोंगिरि होननानै जों सानदोंमोन नाथाय नोंथांनि आखला दिनै बेबायदिसो दिन्थिबाय अब्ला बेबायदिबा दिनै फरायसाफ्रा मा सोलोंनो हानांगौ जाखो हा एफा मोजां फरायसा देरबोनायफोरखौ नों बेबायदि आखल फोरोंबाय बोरै जानांगौ बिदिब्ला बेबायदियावनोथ' दिनैहाय बर' समाजाव बर' बिजोङाव जोबस्रांलांहां आगान सुरगासिनो दङ मा आखल बेलाय बिदिजों जानाय नङा ब्रादार बिनि मुङाव बोखारनाय हंला मास्टार नङा होमबा गामिया बिनि मुंखौ गोजासिन बोना हो आरो गाबोननिफ्राय नों बे फरायसालियाव फैनो मोनला बेबायदिया सोलिया आच्छा नानिमोन बाबुमोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा गाबोननिफ्राय नोंसोरनि बे फरायसालियाव मोजां फोरोंगिरि फैसिगोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा दा समाबो जाबाय थांनो जाबाय नोंसोर थांदो दा नोंथांमोन जोब्बाय ड्रामाया दाना बिसि फिसाखौ माजोंबो फेदेरबावदो